खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना आसामाव मोनथाम रोखोमनि एसटी जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन 3 tier एसटी क्लासिफिकेशन बेफोरो जादों से नम्बरावनो एसटी प्लेन एसटी हिल्स एसटी भेलि दा गोदानै जानो थांगासिनो दं एसटी भेलि आरो बे गोदानै जितुनाकि एसटी भेलि केटेगरियाव आसामनि बबे बबे हारिखौ सोसननाय जागोन से नम्बरावनो दङ आहम चुटिया आदिबासी ट्राइब्स कुश राजबंशी आनडिभाइडेड गवालपारा बैफोर हारिखौ सोसननाय जागोन आरो रिजार्वेशन of government job reservation of government job reservation of educational institution दा बैफोरनि आलादा आलादा बेयाव आलादा आलादायै सेपारेटै बिसोरनो मा खटासफोर होनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन आरो नैबे जितुनाकि एसटी भेलि मान मर्यादा मोननो थांगासिनो दं बै एसटी भेलिफोरा बै हारिफोरा बै एसटी प्लेन्सनि जितुनाकि प्राप्य अधिकार राइट्स दा बेफोरखौ बिसोरो एन्जय खालामनो मोननाय नङा होननानै बुंदों रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे 2 नम्बराव दङ एसटी प्लेन्स बे जितुनाकि गोदानै जितुनाकि एसटी प्लेनाव आसामाव थानाय बबे बबे हारिया नैबे एसटी प्लेनाव इनक्लुसन जागोन बा सोजागोन बैफोरो जादों से नम्बरावनो जादों मरान मटक कुश राजबंशी बे मोनथाम हारिखौ एसटी प्लेन मान मर्यादा होनाय जागोन इनक्लुसन खालामनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन तो बे मोनथाम हारिखौ जुदि एसटी प्लेनाव जुदि मान मर्यादा होयोब्ला इनक्लुसन खालामोब्ला थारैनो थाखानाय एसटी ट्राइबेलफोर्सनि जितुनाकि रिजार्वेशन कन्स्टिट्यूशन जितुनाकि राइट्स बे राइट्सफोरा खहा जानायनि मोनसे सम्भावना दङ मोनसे आशा दङ रायजो राजा नोंथांमोन तो बिनिखायनो दा मोनथाम केटेगरियाव आसामनि मानसिफोरखौ एसटी बानायनाय जाबाय 3 tier एसटी क्लासिफिकेशन दा खालामनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेखौ थांनाय 29 तारिखआव केबिनेटआव ले खालामबाय ग्रुप अफ मिनिस्टारा प्रस्ताब प्रतिवेदन बेखौ ले खालामबाय नाथाय केबिनेटआव जेबो सावरायनाय जायासै डिसिसन लानाय जायासै मानोना जितुनाकि आसाम विधान सभानि जितुनाकि अध्यापक बिथाङा नोंथांमोना फरायनानै लाग्रो बेखौ उननि समाव सावरायगोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बाथ्राया जाहैबाय दिनै बेखौ सावरायनायनि उनाव बेखौ एप्रुभ जायोब्ला गनायलायनाय जायोब्ला बेखौ मा खालामसिगोन ट्राइबेल एफेयार्स अफ इन्डिया बेयाव दैथायहरनाय जासिगोन रायजो राजा नोंथांमोन बेखौ एप्रुभ खालामनो थाखाय बिनि उनाव आरजीआई जेनेरेल रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेयाव दैथायहरनाय जासिगोन बेखौ स्क्रुटिनाइज बेखौ भेरिफाइ खालामनो थाखाय बैफोर हारिफोरा मा जितुनाकि मा होनो क्राइटेरिया दंना गैया जेरै प्रिमिटिभ ट्रेड्स प्रिमिटिभ डिस्टिंक्टिभ कालचार नङा होमबा डिस्टिंक्टिभ कालचार प्रिमिटिभ ट्रेड्स backwardness, distinctive culture,
साइनिस अफ कन्टेक्ट बैफोर बिसोरनाव क्राइटेरियाफ्रा दंना गैया बेफोरखौ नायबिजिरनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। बिनि उनाव आरो जिआइआ जुदि एप्रुभ खालामनायनि उनाव बेखौ NCST नेशनेल कमिसन शेड्युल ट्राइबआव दैथायहरनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जुदि NCST एप्रुभेल खालायोब्ला बेखौ पार्लियामेन्टआव हाउसआव बेखौ फाथायहरनाय जागोन दैथायहरनाय जागोन। दैथायहरनायनि उनाव पार्लियामेन्टआव बर्ड अफ द पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्ट मोननैबो पार्लियामेन्टआ जुदि बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों एप्रुभ खालायोबा बेखौ प्रेसिडेन्ट अफ इन्डियासिम दैथायहरनाय जागोन। आरो जुदि बेयाव जुदि एप्रुभ जायोब्ला बियो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथाङा जुदि बेखौ एप्रुभेल होयोब्ला बिथांमोना आसामाव ST भेलि आरो ST प्लेन्स महरै बिथांमोना ट्राइबेलनि जिथुनाखि अधिकार बेखौ प्राप्य मोन्थायखौ बिथांमोना मोननो हासिगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो बेसेबां एप्रुभेल जागोन बेसेबां मा जागोन दा बेखौ जोङो रावबो बुंनो हाया। नाथाय बियो दा मोनसे प्रसिजराव दं, माने प्रसिजर स्टेप 1 2 3 4 5 माखासे प्रसिजर दं। बे स्टेप बाय स्टेप बेयो थांबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौ मा जायो दा बुंनो हाया। नाथाय जिथुनाखि जोङो मानोना ST भेलियानो जा ST प्लेनानो जा आसामनि बे जिथुनाखि 6था हारिखौ जुदि ST खालामोब्ला आरो बे जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा बे हारिखौ ST खालायोब्ला थाखानाय STआ थारैनो खहा जागोन, खहा जाखागोन बियो रोखा। बिनिखायनो जोङो खौसे जोङो ट्राइबेल्सफ्रा 14टा जों जेसेबां ट्राइबेल्सफोर दं जोङो इउनिटि जानानै बे समाव माने जोङो गावजों गाव नांलाय खमलाय बुलायलायनानै जोङो बेयाव जोङो जेबो जानाय नङा। जोंनि गावनि लोरबांथिखौसो जों लानाय जागोन। मानोना जोङो एसे ट्राइबेल गासिबो जेसेबां ट्राइबेल दं आसामनि ट्राइबेल्सफ्रा खौसे जानानै बिनि हेंथायै जों अपस खालामनांगोन, जोङो गसंनांगोन, जोङो बाथ्रा बुंनांगोन, जोङो जिथुनाखि सरकारनि हेंथायै जोङो गसंनांगोन, प्रतिबाद खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो आं खावलायबाय जाहाथे उननि समाव मा जागोन ट्राइबेल्सफोरनि जिथुनाखि मोनथायफ्रा बेखौ जोङो मोनसे मोजाङै जोङो बेखौ जोङो माबायोबा सिन्था खालायोबा गोजानै नायहरोबा माने गोबां खहा दं होननानै जोङो साननानै लानो हायो रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों, थेंक इउ।